Hello लोगोफोर गिबियावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव साफ्रामखौबो गिबियावनो वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर आरो ख्रिस्टनि बिसाफोर जों साफ्राम ख्रिस्टियानफोरनिसिम नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ गोदान टपिक आं दिनै लानानै फैबावलायबाय। आसा खालामो ओरैनो थास्लायस्लाय बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे सोलोंगोन होननानै साफ्रामनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथि हरदों। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर फै बे समाव जोङो मोनसे फिसा टपिकनि सायाव जोङो रायलायज्लायनि डिसकास खालामज्लायनि जे फोरबोनि गाहाम बाथ्राया जोंखौ मा फोरोंनो थांगासिनो दङ बे फिसा टपिकनि दुवारै जोङो मिथिनि। अनजाग्रा लोगोफोर दिनैनि टपिकआ बेनो जाहैबाय जे खोनासंग्राल' दाजा मावग्रा जा। दिनैनि टपिकआ बेनो जाहैबाय अनजाग्रा लोगोफोर जे नोंसोरो बा जोङो बयबो खोनासंग्राल' जायालाबानो जोङो मावग्राबो जोङो दिनै जानो नांगौ। मानो होनोबा बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोंदों आरो जोंनो मिथिहोदों। बे समाव ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर जोङो गोबांथार जोंहा दिनै बेबायदि ख्रिस्टियान जोंहा बिदा फंबायफोर दं। जोंहा बेबायदि गोबांथार ख्रिस्टियान बिमा बिफाफोर दङ, बिब' बिनानावफोर दङ। दिनै जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफ्रानो दिनै खोनासंनानैल' जोंहा सिरि दलद दिनै जोङो थाबाय थायो। फोरबोनि बाथ्राखौ जोङो खोनायो खोनानानै जोङो सिरि थायो। नाथाय फोरबोनि बाथ्रा बादि जोङो मावग्रा जों दिनै मावथिजों दिनै जानो हाथाराखै ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो दिनैनि टपिकआ बेनो जाहैदों नोंसोरो खोनासंग्राल' दाजा नाथाय मावग्रा जा। जोङो दिनै खोनासंग्राल' दिनै जोङो जायोब्ला जोंहा मावनायफोर गैयाब्ला जोंनि फोथायनाया गोथै ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर बाइबेला दिनै जोंनो मिथिहोदों। आरो जुदि जोङो गावखौ खालि खोनासंनानैल' जोङो दलर थाबाय थायोब्ला फोरबोनि बाथ्राखौ एसेबो जोंनि जिउआव एप्लाइ खालामनाय बाहायनायखौ जोङो मोननो हायाब्ला जोङो बे फोरबोनिफ्राय जोङो मा मोनदेरगोन? लोगोफोर एगजाम्पल हिसाबै नोंथांमोननिसिम बेखौनो आङो बुंनो लुबैदों। जोंहा साप'ज आंहा मोसौ हालिसे दङ। बे मोसौ हालिसेखौ आङो जुदि खामानियाव बाहायाब्ला आंहा मा मोनदेरनाय? जेब्ला आङो आंनि बे मोसौ हालिसेखौ आङो हालेवगोन, आं बेजों आबाद खेथि खालामगोन, आंहा बेजों गोबांथार उन्नति जागोन ख्रिस्टनि लोगोफोर। बेनिखायनो दिनै फोरबोनि बाथ्रायाबो दिनै बेबादिनो जुदि दिनै जोङो फोरबोनि बाथ्राखौ खोनासङोल' नाथाय जोङो मावग्रा नङाब्ला जोङो एसेबो फोरबोनि बाथ्रा बादि जोङो मावथाराब्ला मा जागोन जोंलाय? बाइबेला दिनै जोंनो मा फोरोंदों? फै जोङो फरायनानै खोनासंज्लायनि बे समाव लोगोफोर। बेखौ मोननो हागोन जाकबनि से बालाबनि 22 सिरि James chapter 1 verse 22. What is written there? Let's read dear brothers and sisters. फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों? नोंसोरो बाथ्राफोर बादि मावग्राफोर जा आरो गावखौ आन्दाय होनानै बेनि खोनासंग्राफोरल' दाजा होननानै बुंदों। मा होनदों बाइबेलाव? नोंसोरो बाथ्राफोर बादि मावग्राफोर जा आरो गावखौ आन्दाय होनानै बेनि खोनासंग्राल' दाजा। लोगोफोर अब्ला बे समाव जोङो मायाव दङ? खोनासंग्रायाव दंना आङो मावग्रायाव दङ? जों बेखौ एसे सिन्था खालामनि लोगोफोर। बाइबेला दिनै जोंनो मिथिहोबाय जे नोंसोरो मावग्राफोर जा। ओमफ्राय मा होनदों? गावखौ आन्दाय होनानै खोनासंग्राल' दाजा। जुदि जोङो खोनासंग्राल'ब्ला जोङो गावखौ आन्दाय होनानै जोङो लाबाय। जुदि जोङो बाथ्राफोर बादि जोङो मावग्राफोर जुदि जोङो जाबायब्ला बे गोथां इसोरनिफ्राय जोङो बोरखौबो जोङो मोननो हाबाय आरो इसोरजों हामजाजाथाव जोङो मोनजानो जोङो हाबाय बे गोथां इसोरजों ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर। अब्ला जोङो दिनैनिफ्राय जोङो मा खालामबावगोन?
जोंहा दिनै बेबायदि गोबांथार ख्रिस्टियान जोंहा दिनै दंसै जोङो खोनासङोल' फोरबोनि बाथ्राखौ नाथाय जोंनि आखल आखुफ्रा जोंनि बेबहारफ्रा जोंनि आखाइ आथिंफ्रा जोंनि खुगा सालाय रायलायनाय थाबायनाय होननायफ्रा फोरबोनि बाथ्रा बादि जों दिनै मावा ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर होनब्ला जोङो मा जागोन जोंहा मा ख्रिस्टियान जानानै बे फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनानै बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बाथ्रा बादि मावग्रा नङाब्ला जोङो माबा मोनसे जोङो मोनदेरगोन ने बे गोथां इसोरनिफ्राय बे जिसु ख्रिस्ट'निफ्राय जायनाव जोङो फोथायनाय दङ बेनाव जोङो माबा मोनसे जोंहा मोनदेरनाय जोंहा आसा दंबावो ने जुदि जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बादि बाथ्रा बादि जोङो मावग्रा जायाब्ला जुदि जोङो जुदि जोङो खोनासंग्राल' जुदि जोङो जायोब्ला जोंहा मा मोनदेरनाय बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो आं आखायाव लाबावबाय बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 7:24 सिरि मा बुंदों फरायनि जिसुनि मुङै Gospel of Matthew chapter 7 verse 24 मा बुंदों फरायनि जिसुनि मुङै बे समाव बेयाव लिरदों बेनिखायनो आंनि बे बाथ्राखौ खोनासंनानै मावग्रा साफ्रामबो गोगोम अन्थाइनि सायाव गावनि न'खौ लुनाय साननो गोरों मानसि बादि जागोन ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बाइबेला जोंनो दिनै मिथिहोबावबाय बेनिखायनो जायहा फोरबोनि बाथ्राखौ खोनासंनानै मावग्रा आरो मावो बेबादि मानसिया बै सासे न' लुनो गोरों गियानि मानसि बादि जागोन जाय सासे गियानि मानसिया गावनि न'खौ अन्थाइनि सायाव लुनानै लादोंमोन आरो जाय सासे जाम्बा मानसिया गावनि न'खौ बालाबारियाव बियो लुनानै लादोंमोन बेनिखायनो गियान गोनां मानसिखाय जायहा अन्थाइनि सायाव लुदों बियो दिनै खैफोदनिफ्राय बारग'नायखौ दिनै मोननो हादों ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर फोरबोनि बाथ्राखौ मानिनायाबो दिनै बेबादिनो मा होनदों फोरबोनि बाथ्राखौ मावग्रायाबो बै गियानि न' लुग्रा बादि जाथारगोन जायहा खोनासंनानै मावगोन आरो मावग्रा जागोन फोरबोनि बाथ्राखौ बिसोरो मा बै गियानि न' लुनो गोरों बादि मा गोगोम गावनि मा होनो अन्थाइनि सायाव गावनि न'खौ लुनायनि समान साननो गोरों मानसि बादि जागोन बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर फै जोंबो बेबायदि मोजांथार जोङो अन्थाइनि सायाव न' लुग्रा सासे गियानि सासे साननो गोरों मानसि बादि जोंबो जानि फोरबोनि बाथ्राखौ मानिनानै नाथाय जुदि जोङो सुदु खोनासंग्राल' जोङो जायोब्ला जोंहा नो बेनिफिट इन गड इसोरनियाव जोंहा जेबो मुलाम्फा जोंहा मोनदेरनाय नङा ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरिबाव बेखौ मोननो हागोन Gospel of Luke chapter 6 verse 46 लुकासनि 6:46 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै बेयाव मा बुंदों नोंसोरो फोरबो होननानै आंखौ लिङो नाथाय आं बुंनायखौ नोंसोरो खोनासङा नै बाइबेला दिनै जोंनो मिथिहोबावदों नोंथारगौ बे सैथो अनजाग्रा लोगोफोर जोङो फोरबोखौ जोङो लिंगोन ना लिङा जोङो दुखुआव लिङो सुखुआव लिङो निदानाव समस्यायाव जोङो फोरबो होननानै जोङो गाबज्रियो जोङो लिङो नाथाय जोंनि बेबहार जोंनि साल सलन जोंनि मावनाय दांनाय खुगा सालायफ्रा मा होनदों मा फोरबोनि बुंनाय बादि जोङो माब्लाबाबो जोङो मावा आरो जोङो खालामा ओंखायनो होनदों नोंसोरो फोरबो होननानै आंखौ मा आन्थाय आं फरायनि नोंसोरो फोरबो होननानै आंखौ लिङो नाथाय आं बुंनायखौ नोंसोरो होनदों खोनासङा आरो बियो नंगौबो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जों दिनै बेबादि ख्रिस्टियान बेबादि जोङो मानसि ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जोङो फोरबो होननानै जोङो जिसुखौ इसोरखौ जोङो दिनै लिंबाबायो गाबज्रिबाबायो नाथाय फोरबोआ जे मा होनदोंमोन जोंखौ मा मावनो बिथोन होदोंमोन जों माब्लाबाबो दिनै जों बेखौ मावा होनब्ला जोङो माबा मोनसे जोंहा मोनदेरनाय दं ने बे गोथां इसोरनियाव जुदि जोंहा मावनायफोर गैयाब्ला फोरबोनि बाथ्रा बादि जोङो थाबायाखैब्ला जोंहा माबा मोनसे आसा जों खालामनो हायो ने बे गोथां इसोरनियाव अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो फैदो ख्रिस्टियान जानायखाय फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ मोननायखाय जोङो खोनासंग्राल' जायालाबा
फोरबोनि बाथ्रा बादि जोङो मावग्रा जोङो जादिनि गोबांथार जोंहा बेबायदि ख्रिस्टियानफोर दङ फोरबोनि गाहाम बाथ्राखौ गोसो होसोनानै जोङो खोनासङो नाथाय जोङो मावा फोरबोनि इस्सा बादि फोरबोनि बाथ्रा बादि जोङो दिनै थाबायथारा दिनै बेबायदि जोंहा गोबांथार ख्रिस्टियान जोंहा दिनै दङ आरो बेफोरबायदि जोङो ख्रिस्टियान जानायखाय जोङो समस्यायाव दुखुआव निदानाव दिनै जोङो गोग्लैनो दिनै जों गोनां जायो बे फोरबोनि थिननाय बायदि बे फोरबोनि जिसु ख्रिस्टनि बुंनाय बायदि जोङो मावोमोनब्ला थाबायोमोनब्ला दिनै जोङो खैफोदनिफ्रायबो दिनै जोङो बासायजानायखौ मोनगौमोन समस्यानिफ्रायबो दिनै जोङो गहोजानायखौ दिनै जोङो मोननो हागौमोन आरो बे गोथां इसोरनिफ्रायबो दिनै जोङो जोबनो रोङै बोर आरो आशीर्बादखौ जोङो मोननो हागौमोन बाइबेला दिनै जोंनो मिथिहोयो जे अनसायग्रा लोगोफोर जोबनायाव आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो आखायाव लाबावबाय बेखौ मोननो हागोन जाकबनि 4 बालाबनि 10 सिरि जेम्स चैप्टार 4 verse 17 फरायनि जिसुनि मुङै बेनिखायनो मोजां हाबाखौ मावनो गोरों जानानैबो बेखौ मावैहा पाप जायो ख्रिस्टियाननि अनजायग्रा लोगोफोर मा बुंदों बेनिखायनो मोजां हाबाखौ मावनो गोरों जानानैबो बेखौ मावैहा पाप जायो अब्ला मा सानो नोंथांमोना बे समाव ख्रिस्टियाननि अनजायग्रा लोगोफोर जोङो मोजां हाबा जोङो मावनो गोरों जाबाय मोजां हाबा मावनो गोरों जानानैब्लाबो जुदि जोङो मावाब्ला बाइबेला दिनै जोंनो मिथिहोदों बियो पाप जायो होमब्ला बे समाव जोंथ' फोरबोनि मोजांथार हाबाखौ जों मावनो गोरों जाबाय नाथाय दिनै जोङो मावाखिसै होनब्ला मा जोङो बियो पाप जादोंना जायाखै जोंहा इसोरजों दसे गोग्लैदोंना गोग्लैयाखै बेनिखायनो ख्रिस्टियाननि अनजायग्रा लोगोफोर आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै आङो बेखौनो रिक्वेस्ट खालामहरदों फै अनजायग्रा ख्रिस्टियाननि लोगोफोर जोङो खोनासंग्राल' जायालाबानो फोरबोनि बाथ्राखौ जोङो मावग्रा जानि जोङो फोरबोनि गाहाम बाथ्रा बादि जोङो थाबायनि जोङो मावनि अब्लासो बे इसोरनिफ्राय जोबनो रोङै बोर आशीर्बादखौ दिनै जोङो मोननो हागोन जोङो गुबुनखौ नाहरालाबानो जों दिनै गाव गावनो दिनै जोङो फोरबोनि गाहाम बाथ्रा बादि जोङो थाबायनि जोङो मावनि अनजायग्रा लोगोफोर जोङो मावाब्ला बे फोरबोनियाव जोंहा जेबो मोनदेरनाय जोंहा गैया बेनिखायनो हामबायसै ख्रिस्टियाननि अनजायग्रा लोगोफोर इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों आंनि बे फिसा उन्दै भिडिअनि गेजेरजों हामबायसै गोजोन्थों खुलुमबाय